नोंथाङा माब्लाबा एमाजन मुं खोनाबाय जानांगौ, नाथाय बेनि सोमोन्दै नोंथाङा मिथियाखै। फैदो दिनै जों बर' रावजोंनो एमाजननि सोमोन्दै आबुङै मिथिना लानोसै। एमाजन, जाय बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन हाग्रामा, बेयो ओरैबायदि गिदिर दि बेनि गुबुन दाबसे खर'निफ्राय गुबुन दाबसे खर'सिम सौहैनो थाखाय नोंथांनो 3 बोसोरनि बांसिन सम नांगोन। अब्ला नोंथाङा साननानै नायदो, बेयो बेसेबां गेदेर जाथावना। गोजौनिफ्राय बे हाग्रामाखौ नुनायाव जेसेबां समायना नुयो, नाथाय सिंनिफ्राय बेखौ नायोब्ला जोबोद गिख्रंथावबो। गोजौनिफ्राय बे हाग्रामाखौ नुनायाव जेसेबांनो समायना नुयो, नाथाय सिंनिफ्राय नायोब्ला बेयो जोबोद गिख्रंथावबो। ओरैबायदि गिख्रंथाव दि बेयाव मासे फिसा एम्फौआबो नोंथांनि जिउखौ खहा खालामनो थाखाय थोजासे। 55 मिलियन बोसोर गोजाम बे हाग्राबारियाव गोबां रोखोमनि बिफां-लाइफां आरो जिब-जुनारफोर मोननाय जायो। जों हां लाबाय थानाय बुहुमनि 20% बांसिन अक्सिजेन गेसखौ बेनिफ्रायनो मोननाय जायो होननानै फोथायनाय जायो। बेनिखायनो बेखौ बुहुमनि मैखुन एबा गोरबो होननानैबो बुंनाय जादों। 65 लाख बर्ग किल'मिटाराव गोसारनानै थानाय बे हाग्रामाया गासै खोला आमेरिका हादोरमानि 40% हा बाहागोखौनो साग्लोबनानै लादों। बे ओनसोला ओरैबायदि गुवार दि बेयाव भारत बायदि मोननै हादर, पाकिस्तान बायदि मोन 7 हादरफोरा आबुङै साग्लोबजागोन। बे हाग्रामाया बुहुमनि सानथ्र'हायै बायदि रोखोम जिब-जुनारफोरनि थाग्रा खुलि। बे एमाजन अरनबारियावनो मोनसे दैमा दङ, जेराव दैया अरायबो गोदौबाय थायो। 65 किल'मिटार गोलाव बे दैमाया गावनि दै सिंनिफ्राय उखुन्दै ओंखारबाय थायो। बेयो पेरु हादोरनि सिङाव दङ। बे दैमानि बिदुङा 90 निफ्राय 100 डिग्री सेलसियाससिमहालागै जायो, जेराव जायखिजाया मुवाखौ गोरलैयैनो फोथैनो हायो। बे हाग्रामायाव थानाय ट्राइबेल सुबुंफोरा हाग्रामानि जिब-जुनारफोरखौ मैहुर खालामो आरो बेवहायनो गावनि जिउखौ हगारहरो। बेफोर हारिसाफोरनि गेजेराव गोबां दङ जायफोरा दिनैसिमबो बायजोनि जौगा मुलुगखौनो नुनो मोनाखै। बेनि आबहावा खान्थिया ओरैबायदि गुवार दि बे हाग्रामाया गावनि आलादा रोखोमनि बोथोर दङ। जुदि सुबुं माहारिया बे हाग्रामाखौ फोजोबस्रांनो नाजायाब्ला, बेयाव मोननाय बिफां-लाइफां आरो जिब-जुनारफोरा रोजा बोसोरसिम थाबाय थानो हागौ। एमाजन रेइन फरेस्ट, जाय खोला आमेरिकानि 40% हा बाहागोखौनो आवग्रिना लादों, बेयो खोला आमेरिकानि मोनदाइन हादोरफोर आरो गुबुन मोनसे हादोरमायावबो गोसारनानै दङ। बेफोर हादोरफोरनि गेजेराव ब्राजिल हादोरावनो बयनिख्रुइबो बांसिन एमाजन हाग्रामाया गोसारनानै दङ, जाय गासै एमाजन रेइन फरेस्टनि 60% बाहागो जायो। बेनि अनगायैबो पेरु, कलम्बिया, बलिभिया, भेनेजुएला, गुयाना, इकुवेडर, सुरिनाम आरो फ्रेन्स गुयाना हादोरफोरावबो बे अरनबारिया गोसारनानै दङ। बे अरनबारियावनो थानाय एमाजन दैमाया बे रेइन फरेस्ट ओनसोलनि साहा बाहागो जानानै बोहैयो। बे दैमाया 6840 किल'मिटार गोलाव गोसारनानै दङ। बे दैमाखौ नील दैमानि उनावनो बुहुमनि नैथि बयनिख्रुइबो गोलावसिन दैमा आरो बुहुमनि गुवारसिन दैमानि बेलायाव बुहुमनि बयनिख्रुइबो गुवारसिन दैमा। बे दैमाया गोबां सोमोनांथाव आरो गिलु-बालु जिबफोरनि थाग्रा खुलि। बेफोरनि गेजेराव इलेक्ट्रिक ईल, बिसगोनां स्टार एम्बु आरो माखासे जोबोद बिसगोनां जिबौ दङ। नाथाय बेनि गेजेरावबो 2007 मायथाइयाव मार्टिन स्टेल मुंनि सासे सुबुङा बे दैमाखौ सानस्रिनानै बारसोमदोंमोन। बेफोरबायदि गिलु-बालु जिबफोरनि गेजेरजों दैमाखौ बारनाया गोरलै नङामोन। बेयाव मोननाय गिख्रंथाव जुनारफोरा मार्टिन स्टेलखौ 1 मिनिटनि गेजेरावनो फोजोबनो हायोमोन। बियो सानफ्रोमबो 10 घन्टा सानस्रिदोंमोनब्लाबो दैमाखौ बारनो थाखाय 66 सान नांदोंमोन। अब्ला साननानै नायदो, बे दैमाया बेसेबां गुवार जाथावना। बे हाग्रामायाव गासै 500 रोखोमनि गुबुन ट्राइबेल सुबुंफोरा थायो। बे हाग्रामायाव 390 बिलियननिबो बांसिन बिफां-लाइफांफोर दङ, जाय साननि सोरांखौ हाग्रानि सिं ओनसोलाव 1% सौहैहोयो। बे हाग्रामायावनो बुहुमनि देरसिन जिबौ एनाकन्डाखौबो मोननाय जायो। बे ग्रीन एनाकन्डाया बुहुमनि देरसिन आरो जोबोद गिथावना जिबौ। जाय जिबौआ 30 फुटसो गोलाव आरो बिनि लिरथाया 250 किल'ग्राम एबा 300 किल'ग्रामनिबो बांसिन जायो। जेब्ला बियो गावनो मैहुर खालामो, अब्ला बियो मासे गिदिर जुनारखौबो खेबसेयावनो गोथाङै मन'लांनो हायो। बे अरनबारियाव बुहुमनि बयनिख्रुइबो बांसिन बिसगोनां मोस्रोमफोरखौबो मोननाय जायो, जायखौ बुलेट एन्ट होननानैबो मिथिनाय जायो।
जाय खमैबो 40 सेन्टिमिटार गोलाव जायो। जुदि बे मोस्रोमा माब्लाबा मानसिखौ अरो अब्ला बेनि जाहोनाव जानाय सानाया ओरैबायदि गोब्राब जायोदि बे सासे मानसिखौ बुथारनोबो हागौ। जेब्ला बे अरनबारियाव अखा हायो अखानि दैया 10 मिनिटनि उनावसो बिफांनि गेजेरजों बोहैबोनानै हायाव गोग्लैयो आरो बे बेसेबांबा गुदु हाग्रानि थाखाय साननि समावनो बे हाग्रामायाव हर बायदि खोमसि जायो मानोना बे एसेबां गुदु बिफां लाइफांफोरा सान्दुंखौ हाग्रा ओनसोलनि सिङाव हाबनो होआ। गोबां अखा हानायनि जाहोनाव बेयाव ओरैबायदि गोबां बिफां लाइफांफोर दङ जायखौ एमाजन हाग्रामायावल' मोननो हायो। बे अरनबारियाव बुहुमनि 4 लाख बिफां लाइफांफोरनि रोखोमफोर, 1300 गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन गोसा दाउफोर, 2200 निबो बांसिन रोखोमनि ना, 272 नि बांसिन गुबुन गुबुन रोखोमनि आहार सोबग्रा जिबफोर आरो 380 गोमोथाव सोमोनांथाव नुनाय जिब जुनारफोरबो दङ। 380 गुबुन गुबुन रोखोमनि गोमोथाव सोमोनांथाव नुनाय जिब जुनारफोरबो दङ। जुदि जों बेयाव थानाय फिसा फिसा एम्फौफोरनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला दासिमाव बेवहाय 25 लाख गुबुन गुबुन रोखोमनि बिस गोनां एम्फौ एनलाफोरखौ नुनो मोननाय जादों। बे हाग्रामाखौ बायजोनिफ्राय जेसेबांनो समायना नुयो बे सिङाव एसेबांनो गिख्रंथावसिन मानोना बेयाव जायखिजाया समावनो जायखिजाया जाथाय जानो हागौ। बेयाव गोबां फिसा गिदिर जिब जुनारफोर नुनो मोनो जाय जोबोद गिख्रंथावना। जगुआर एबा जाथोसे रोखोमनि बागलेवा जाय गावनि गोहोगोरा मोदोम आरो गोख्रै खारथिजों बियो मासे एमाजन हाग्रामानि बयनिख्रुइबो गिख्रंथावसिन बेदर जाग्रा जुनार। बेनि अनगायैबो गोबां बिस गोनां जिबौ, आथरस, केपेबारा, गोबां समायना आरो गिख्रंथाव ना, गोबां जिब जुनारफोर जेरै स्लथ, पिंक रिभार डलफिन, स्कुवारेल मोख्रा आरो हैप्पी किगल्स बायदि रोखोमनि गोबां जिब जुनारफोर दङ। नोंथाङा बेखौ बे बाथ्रानिफ्रायनो हमदांनो हागोन दि बे अरनबारिया बोसोरफ्रोमबो 7 ट्रिलियन टननिबो बांसिन दै हगारो। बेयो बोसोरफ्रोमबो 7 बिलियन टन कार्बन डाइ अक्साइड सोबनानै लायो जाय बुहुमनि 5% कार्बन डाइ अक्साइडखौ बे अरनबारिया हारसिङैनो सोबखांनानै लायो। जाय कार्बन डाइ अक्साइडआ सान्दुंनि दुंनायखौ बांहोयो। बे हाग्रामायाव 140 बिलियन टन कार्बन दङ जाय आबहावा सोलायनायखौ होबथानायाव गोनांथार बिफाव लायो। बुहुमनि 10% जिब जुनारनि रोखोमफोरखौ बे अरनबारियावनो मोननाय जायो। बुहुमाव थानाय 10% जिब जुनारनि रोखोमफोरखौ बे अरनबारियावनो मोननाय जायो। बे एमाजन हाग्रामाया जों हां लानाय बुहुमनि 20% अक्सिजेनखौ हारसिङैनो जोंनो जगायना होगासिनो दङ। नाथाय बेजों लोगोसे गोबां गोनां मुलि, जाग्रा मुवा, दंफां, फ्रेश वाटार आरो रबरफोरखौ बे एमाजननिफ्राय गोबां बिबाङावबो मोननो हायो।